आसाम आयेन आफादनि आथिखालनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि। बर'नि राफोद आरो गावनि गोहोखौ आबुङै बाहायनो हाग्रा राजखान्थि दैदेनगिरि बिस्वजित दैमारि। बिथांनि गोसो आरो गाराङा जेरैबायदि गोरा आरो गोख्रों, बेबायदिनो हारिनि थाखाय खामानि मावनानै दिन्थिदों बिस्वजित दैमारिया। बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिस्वजित दैमारिनि समाव मोनसेनि उनाव मोनसे गोदान महर लादों आसाम आयेन आफादा। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि नाजानायाव आसाम आयेन आफादनि लांगोनायाव फसंजाबाय आसामनि गोजाम जारिमिनारि अन्थाइ खाम्फा एबा बर'फोरनि जारिमिनारि बायखोन्दा नेरसोन। बिथांनि नाजानायावनो आसाम आयेन आफादनि हाबग्रा गेटआवबो लिरजाबाय बर' हांखोजों। आसाम आयेन आफादनि जथुमाव मन्त्रि एमएलएफोरा बर' रावजों सोंनाय फिननाय खालामनो हानायनि मोनबाय खाबु। आसाम आयेन आफादाव दानानै होबाय बर' सेल। होबाय गोबां बर' लाइमोनफोरनो अरायथा साख्रि थिसनथाय। बर' हारिनि जारिमिनारि सिनायथि नेरसोननि थाखाय आरो हारि सिबिनायनि गोबां गेदेर खामानि मावनानै दिन्थिबाय दैदेनगिरि बिस्वजित दैमारिया, जायखौ सिगां समाव बर'नि मन्त्रि एमएलएफोरा बेबायदि मावनानै दिन्थिनो सानफेराखैमोन आरो मावफेराखैमोन। बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिस्वजित दैमारिनि समाव मोनसेनि उनाव मोनसे गोदान महर लाबाय थादों आसाम आयेन आफादा। रायजोनि राजथावनि गुवाहाटी नोगोरनि बिखायाव थानाय आसाम आयेन आफादनि लांगोनायाव जारिमिनारि अन्थाइ खाम्फाखौ फसंनानै बर'नि जारिमिनारि नेरसोनखौ दिन्थिनाया थारैनो बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव जादों। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो देरगानो हाथाव गोख्रों दैदेनगिरि बिस्वजित दैमारिनि नाजानायाव आसाम आयेन आफादनि लांगोनायाव फसंनाय आसामनि गोजाम जारिमिनारि अन्थाइ खाम्फा एबा बर'फोरनि जारिमिनारि बायखोन्दा नेरसोननि अन्थाइ खाम्फाखौ रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिबान सामलायनाय समावनो आसाम आयेन आफादनि जथुमसालिनि गोदानै लुफुंनाय गोदान बिल्डिंआव बेखेवजादों। लोगोसे आसाम आयेन आफादनि हाबग्रा गेटआवबो बर' हांखोजों लिरजादों। बेल' नङा, बिथांनि नाजानायावनो गाव सासे बर' फिसा हिसाबै आरो बर' रावा आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि जानाय हिसाबै आसाम आयेन आफादाव मन्त्रि एमएलएफोरनि थाखाय बर' रावखौ बाहायजानाय खाबु खालामनानै होदों। मन्त्रि एमएलएफोरा बर' रावजों सोंनाय फिननाय खालामनो हानायनि खाबुखौ मोननो हादों। बिथांनि नाजानायावनो आसाम आयेन आफादाव बर' सेल दानानै गोबां बर' लाइमोनफोरखौ आसाम आयेन आफादाव गुबुन गुबुन मासियाव अरायथा साख्रि थिसनथाय होदों। बाख्नायनांगोनदि हारिनि सेन्टिमेन्ट गोनां राफोद दैदेनगिरि बिस्वजित दैमारिया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै आसाम आयेन आफादनि गासै मन्त्रि एमएलए मावख'गिरिफोरनि मुंखौ गाव गावनि जिरायग्रा खथायाव बर' हांखोजों लिरहोदों आरो मावखुलिफोरनि खथाखौ बर' हांखोजों लिरहोदों। बेफोर खामानिया जाबाय बिथांनि बर' हारि, राव, हारिमु, थुनलाइखौ थार मोजां मोननाय आरो सिबिनायनि मोनसे बिदिन्थि आरो सिनायथि। जायखौ दिनै दुलाराय बर'फोरानो बिथांनि बेबायदि खामानि मावनायखौ बाख्नायालासे थानो हायाखै।
बिनि अनगायैबो बिथां बिस्वजित दैमारिया गाव सासे एमएलए हिसाबै जौगाथायारि बिथिङाव गावनि बियाबजों लोगोसे गोबां जायगाफोराव थाद'नाय गैयै गोबां खौटि खौटि रांनि जौगाथाय बिथांखि मावफुंबोदों। गोबां आफाद गौथुम आरो सुबुंफोरखौ रांखान्थि बिथिङाव मदद होबोबाय थादों। आसाम आयेन आफादनि लांगोनायाव फसंजाबाय बर'नि जारिमिनारि बायखोन्दा नेरसोन अन्थाइ खाम्फा गायसननायनिफ्राय लानानै बिथांनि खामानि मावनायखौ बर'नि माहारियारि सानस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे आसामनि मन्त्रि एमएलए गासै बर' दैदेनगिरि आरो बर' रायजो राजाफोरानो गोजोननाय फोरमायदों आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिजों लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर जासिदों। नाथाय मोनसे साननो गोनां बाथ्राया बेसोदि जुदि बिस्वजित दैमारिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिबाननिफ्राय बिदाय लायोब्ला एबा बिथांनि मावबिबाना समा जोबनानै थाङोब्ला बर'नि सोर मन्त्रि आरो एमएलएफोरा आसाम आयेन आफादाव बिथांनि मावलांनाय खामानिफोरनि सायाव नोजोर लाखिगोन आरो सोर जोथोन लागोन बियो साननो गोनां बाथ्रा।